आखाइ मोनसेजों बोरै बम गावनो बोरै ग्रेनेडखौ गारनो बियो बेबो आखिसो बोरै सिलाइ गावनो बियो बोरै एकेखौ गावनो बियो बोरै M16 गावनो बियो बे मदद समाव नंथ'आ जेब्लानासिम जोंनि आर्मि चिफ एम बाथाखौहाय जेरै लांदों बिसोरो केम्पआव दोनफैफिनागौ मानि जों बेहाय जोंखौ भेरिफिकेसन खालामनांगौ दरखारबो गैया आरो जों हराबो NLFB आफादनि आफादगिरि जानानै आंथ' बेखौ मिथिनो लुबैखागोन प्लास नोंसोरखौहाय दा रायजो राजाफ्राबो बे जिनिसखौनो मिथिनो लुबैदों कि बे पिस एकर्डनि उनावबो मानो दा NIAनि फानजारियाव पुर्ना जाथायनि सायाव बिजिरनायनि मानो सोहैफिननो मोनखो दिनै नांथ'लाना नोंथां खौरांगिरि नोंथांमोनखौ लिंहरनायनि जाहोनानो जाहैबाय जोंनि NLFB आफादनि थासारिया दा मा जागासिनो दङ बेखौ जोंनि रायजो राजा बर' आइ आफा आदै मादै बिदा फंबाय बिनानावफोरनो मिथिहरनायनि थाखाय नोंथांमोननि चेनेलजों जोङो बिसोरनो गुवारै मा जामारदों मा जामाराखै जोंनि दा NLFB आफादनि थासारिया आं बेखौ मोजाङै फोरमायहरनो सानदों सिगाङावनो जाहैबाय जोंखौ सरकार एबा पुलिस बिफाननि मानसिफ्रा गोबां गादबनायनि गेजेरजों जोंखौ नासयगासिनो दङ जेरै जोंनि NLFBनि आर्मि चिफ एम बाथाखौ जेरै गाज्रि सरासन्त्र खालामनानै दा हमनानै लांनानै NIAनि फानजारियाव दोनहैदों थिग बिदिनो दा जोंनि जानाखि थालांबावनाय केडेट्सफोर बा जोंनि दावहारु जोहोलावफोर बिसोरखौबो दा नासयगासिनो दङ सानफा एफा दा आङो एम बाथा जोंनि NLFBनि आर्मि चिफनि केसखौ जानाखि बिथांखौ हमना लांदोंमोन दा NIAनि साजा हैदों फानजारियाव दोनहैदों NIAनि फानजारियाव जेब्ला जाहाथे दोनहैदों बिनि केसा जाहैबाय 2014नि केस बे केसा जाहैबाय गभर्नमेन्टआ थाना बाक्सायाव होनाय केस बे बाक्सायाव बे समाव जोंनि आर्मि चिफ एम बाथाया बे समाव NDB एसनिमोन नाथाय जोङो दा NLFBनि आर्मि चिफ जानायखाय जोङो दा बेखौ बुंफिननांगौ जायो कि 2014आवहाय जोंनि आर्मि चिफ दानि आर्मि चिफ एम बाथाया बेयाव इनभल्भमेन्ट गैयामोन 2014आव जानाय जाथायनि सिगांनो बिनि आखाइया फारसे जनाय 2008आवनो जनाय बिनि आखाइया दा 2014आवसो घटना जादों बियो दा 2014आव जुदि घटना जानायाव आखाइ मोनसे गैयिया बोरै सिलाइ गावनो बोरै बम गारनो बेथ' मालाबाबो जानो हाया दा जोंनि जानाखि NIAनि जानाखि जाज दङ बेबो बुंदों कि नोंथाङा जुदि हेन्डिकेपमारबा जुदि नोंनि आखाइया 2014नि सिगां जुदि जमारदोंबा बिनि प्रमानफोर दं नामा होननायलाय जोङो जानाखि बे सवागार हस्पिटालाव जानाखि बे ट्रिटमेन्ट लादोंमोन बै समाव आरो सिभिल हस्पिटालाव जा लादोंमोन ओजों पाटनायाव जानाखि लादोंमोन बेनि डकुमेन्ट्सखौ जोङो हरजोब्बाय दा खोथाया जाहैबाय जानाखि जाथाय दा बेखौ आं बुंनो थाङोदि सिगांहाय आंखौ बुंदोंमोन कि जानाखि बिटिआर एग्रिमेन्टनि सिगां पिस एकर्डनि सिगां जाथाय जानाय बा कनभिक्ट जानाय जेलाव थाहैनायफोर बिसोरखौ बख'नो थाखाय टाइम लागोन होनदोंमोन दे कनभिक्ट जानायखाय बिटिआर एग्रिमेन्टनि सिगांनि कनभिक्ट जानायखाय टाइम लाबायानो गगोन गनाया खिन्थु दा खोथाया बेसोदि बिटिआर एग्रिमेन्ट बा पिस एकर्ड जाखांनायनि उनावबो जुदि जा बेबायदि फुराना केसाव लांनानै आरो NIAनि फानजारियाव जुदि दोनहैफिनोबा बे सोंलुखौ आङो जाय बिथांमोना केसखौथ' जायनाखि बिथांमोना NIAनि बारै मिथियो बिसोरो मोजाङै मिथिगोन कि NIAयाव फानजारियाव हाबनाय लोगो लोगो गफिननो बिराद खस्थ' दा बेखायनो ल'जोंसो थांनांगौ जायो खिन्थु मोनसे जिनिसा बेनो क्लियार काट जोंनिया 2014नि केसाव सोदोंथ' बिथांखौ 2014नि सिगांनो बिनि आखाइ गैखाया 2008 आखाइ जदों दा 14आवहाय घटना जादों दा 14आव घटना जानाय लोगो लोगो बे इनभल्भमेन्टआ गैया आखाइ मोनसेजों बोरै बम गावनो बोरै ग्रेनेडखौ गारनो बियो बेबो आखिसो बोरै सिलाइ गावनो बियो बोरै एकेखौ गावनो बियो बोरै M16 गावनो बियो आखाइ मोनसेजोंथ' गावनो हायाना बेबो आखिजोंसो दा बेबायदि खेथ्रआव थारमाने माखासे एभिडेन्सनि थ्रुयै बे थाब बेल मोनगोन आरोखि जों नाजागासिनो दङ ओमफ्राय सोमजिनाय माने दाथ' बिदियानो फैदों फ्राय दा बेखायनो बुंनांगौ जादों माखासे जानाखि गावस्रानानै थानाय 20-30 दङ आरोखि बिसोर दा मा खालामदों बिसोर थारमाने गभर्नमेन्टजों थाफानानै बा बिसोरो दा सारेन्डार जानो नागिरबाय दा बिसोरखौनो बुंदों आङो दे सारेन्डार जानो नागिरबाबो जाहै आंहा बुंनांगौ आपत्ति गैया जुदि हारिनि थाखाय मावनो मेंबायबा जिरायनानै था सिरियै खिन्थु जानाखि दा मावगासिनो दङ बेखौ थारमाने डिस्टार्ब खालामदों आरोखि सोरजोंबा पुलिसजों थाफानानै बा सोरबा गभर्नमेन्टजों थाफानानै बे जिनिसखौ खिन्थु जों सहायनो हानाय नङा जोङो आफादखौ दानानै आलाय सिलाय खालामनो मालाबाबो हाया
नांगौबा सासे सानैया थालांथों अब्लाबो आफादखौ जों लाखिगोन खिन्थु जों आफादखौ बेबायदिनो लामा ससेनिफ्राय बिना थांखियाव सौहैया हसेया जों फोजोबनो साना आं खावलायो पुलिस बिफानफोरखौबो आरो गभर्नमेन्ट अफ बिटिसिखौबो जानाखि दा रुलिंसआव दङ जोंखौहाय सासे आर्मि चिफखौ जुदि जेलाव हरबाय हानाय लोगो लोगो NLP आफादा जोबगोन बे साननाया बिराद गोरोन्थि जोङो रोंखा राखा बुजिखासो हाथियार दैदों बेबायदि फैसा थाइसे थाइनै मोनबानो माबानो नांगौबा जेराव लांथों दोनहैथों जोंखौबो जोंहा जेबो बुंनांगौ गैया खिन्थु जों थांखियाव सिथाबनानै थागोन आरो जाय केडेट्सफ्रा बा जाय मानसिफ्रा दा सारेन्डार जानो नागिरदों आंहा बेयाव आपत्ति गैया जुदि थांखियाव सौहैनो सिगांनो मेंबायबा आरो जुदि हारिनि थाखाय जुदि मावनानै जुदि मेंबायबा आराम जिरायथों थाथों खिन्थु जोंखौ दानासयथों जों नासयजानायखौ बायो जुदि मेंबायबा आराम जिरायथों सारेन्डार जाहैथों गभर्नमेन्टनिफ्राय जा मोननांगौ लाथों आंहा बेखौ जेबो बुंनांगौ गैयाबो आं मेगन बसाया खिन्थु जोंखौ दानासयथों पुलिसजों लोगो लानानै बा गभर्नमेन्टजों लोगो लानानै जोंखौ हेरेसमेन्ट दाहोथों आं बेखौ खावलायो आरोखि दा जिखि जाया जोंनि जानाखि दा दावहारु जोहोलावफोर दङ NLFBनि बिथांमोना जायफ्रा न'आव थानानै दंहैयो नोंसोरखौ आङो खावलायो जुदि पुलिस बिफाननिफ्राय आउटपस्टनिफ्राय जुदि फन खालामोबा डाइरेक्ट बुं औ आं NLFB नंगौ नालाय नोंखौ खोन्थानानै ला खिन्थु भेरिफिकेसन जुदि लिंहरबा बुं मानि थाखाय सों अधिकार लानानै सों हारिनि थाखाय मावनो ओंखारदोंबा सों कि मानि थाखाय लिंहरदों मानि भेरिफिकेसन जोंथ' गभर्नमेन्टनि रिहेबिलिटेसन नांगौ होननानै जों दावहा नाङाखैना जोंना स्पेसिफिक इसुस दङ बर' हारिनि थाखाय इसुस दङ जों बेखौसो नाजागासिनो दं दा लाबोफिननो दा आङो खावलायो रायजो राजा बिथांमोनखौबो कि जानाखि जोंनि दा थासारि जोंजों एसे सापर्ट खालामफा दा जोङो माखासे जिनिसफोरखौ मावनो हायाखै जानो हागौ नाथाय सानसे समाव जोंनाबो मोजां टाइम फैगोन जोंबो मावगोन बे समाव आं खावलायो रायजो राजाफोरखौबो आइ आफा आदै मादै गासैबो बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौबो जोंखौ दानासय जोंनि लामाजों जोंखौ थाबायनो हो नोंसोरबो नोंसोरनि लामाजों थाबाय जोंबो जोंनि लामाजों थाबायगोन थांखियाथ' मोनसेयानो ना बड'लेण्डआनो ना दा बे जिनिसखौहाय नोंसोर हाया जों नाजालायबाय जों नाजानायखौ हाया नोंसोरबो नाजाफिनगोन जों खौसेथिजों जुदि ज' थाङोबा जों मोनहैगोनथ' बड'लेण्डखौ मानो मोना जानो मोनहैगोन दा बेबायदि थांखिखौ लानायावहाय नोंस्रा जुदि जोंखौहाय जुदि गोसोनाय गैयाबा बा सानदोंबा बे जोङो सोरबा पलिटिकेल पार्टिजों प्रेसार जानानैहाय बिदि बुंदों बे नङा जों सोरबा UPPखौबो सिनाया जों सोरबा BPखौबो सिनाया जोंहा पलिटिक्स होनायजों जोंहा सोमोन्दोआनो गैया जोंनि लामाजों जों थाबायगोन आरो जोंखौ दानासय जोंखौ डिस्टार्बबो दाहो बुंनानै हो गभर्नमेन्टनिफ्राय कि पुलिस प्रशासनफ्राबो जोंखौ बिदि दाखालामदों मानो होनबा दा जोंनि आर्मि चिफआ जेलावसो दङ NIAनि फानजारियाव दंहैयो सोर सासेया मा सानगोन बे समाव आंबो बुंस्लाबनो हानाय नङा नांगौबा आं खावलायो पुलिस प्रशासन बा गभर्नमेन्टखौहाय बिसोरखौ जानाखि बिसोरजों थाखा फैसानिल' थांखाबाय नालाय बिसोर सान्दा जानो होननासो थांखादों दा आङो माखासे केडेट्सफोरखौ सोंहरफिनदोंमोन कि नोंसोरना थांखिया मा नोंसोरदि थांबाय दे NLFनि थांखियाथ' बे नङामोन दा थांखिया मा होननानै सोङोबा जोंना माबासो एक्सन ग्रुपनो सोरबा बिजनेस मावनो हाया गावसोरनो फैसा होलाङाबा डाइरेक्ट लाखिबाय 70,000 80,000 जुरिमाना फोनांबाय फैसाखौ लाबाय बहा हरो मिथिया बे जिनिसखौबो जागासिनो दङ कुसुगावनि जायला होननाय सासे सेंग्रा दङ जायला होननाय कुसुगावनि बे गथ'आ दा मा खालामो ना थांखि दङ ना मा दङ जाय सोरबाफोर बिजनेस खालामनायावहाय माबा मोनसे गावसोर बिनो मोनाबानो माबा खालामो मा होनलायो अभारटेक खालामनानैहाय बा दुमखि होनानै फैसा दाबियो प्रुफआनो दङ नांगौबा नांगौ समावबा आं लाना फैगोन बे गथ'आ दा सिखाव मानसिखामोन बे गथ'आ अब्लाबो आफादाव फैनानै मोजां जागोन खोमा साननानै लाबोदोंमोन दा एखे खामानिखौ मावफिनदों दा पुलिसफ्रा मानो हमाखै बेखौ जोंनि मानसिफोर जानाखि न'आव थाहैनाय बेखौल'सो डिस्टार्ब खालामगासिनो दङ दा जुदि जानाखि बिसिनि केम्प दङ आमथेखायानो जा गोबोरखियानो जा दादगारियानो जा चिराङाव आरो क'क्राझाराव जारागुरियानो जा थिपखियानो जा थांना नायहै पुलिसफोरखौ आं थिनहरो थांना नायथां बिथांमोना गसाइगाव आउटपस्ट दङ साबकाटा दङ साबकाटानि आउटपस्टनि मानसिफ्राबो थानानि मानसिफ्राबो नायनो हागोन ओरैजाय रुनिकाटानि दङ चिराङाव बे मा होनोमोनलायो आमथेखानि दङ ओरैजाय आउटपस्ट दङ बा पुलिस स्टेसनाव दङ थांना नायहै मा खालाममारदों खयजन मानसि दङ केम्पआव बिदि थानो मोनाना बिसिना मोनसे केम्प थानांगौ जुदि थांखि दंमोनबा दा जोंखौ बुङो नोंसिनाथ' केम्प दंखायो जोंना केम्प गैया होननानै औ जोंना केम्प दङ केम्प मोननै दङ
डिजेनेरेट केम्प मोननै दङ क'क्राझार मोनसे नै दा प्लेसमेन्ट होनाय आरो मोनसे दंबावो उदालगुरियाव दा आङो बेखौनो खावलायो रायजो राजाखौबो आङो बेखौनो खावलायो सों बिसोरखौ थांखिया मा खालामनो सानमारदों मानो NLFB-आव हाबामोन दा मानो साननो जानो नागिरखो रायजो राजाफ्रा बे खोथाखौ सों मानो NLFB-आव हाबामोन मानो NLFB-खौ दायामोन दा नोंसोरो मानो गावनानैहाय नोंसोर दा मानो साननो जानो नागिरखो थांखिया मामोन फैसा थाखानि जुदि माबा मोनबा मानो आफादाव हाबनांगौ बिजनेस मावना जाबानो जायोमोन ना दा मा खालामखो आफादनिफ्राय गावबाय होनना लानानै फैसा थाखासो खांनानै जायो बहा हरो फैसाखौलाय केम्पबोथ' गैया बिसिना मेनटेन खालामनो केरेसबोथ' गैया बिसिनावहाय जानाखि अरिजिनेल स्ट'र दं 20 जन बा 30 जननि बारा जाया ओरैनो नाम हरफादों दहाय इनफरमेसन मोननाय मथेबा जोंना SP स्पेसियेल ब्रान्सनि लाथुगा बुंहरदोंनो 80 जननि भेरिफिकेसन फैदों होननानै 80 जननि भेरिफिकेसना मालाबा फैया बिसोरसो लिरना हरदोंखि जोंनाव 80 जन केडेट्सफोर दं होननानै दा बिदि नङा जानाखि सान्दा जानो गोसो दङ गावबा गाव ज' थाना मोनसे थानाव थाहैथों बिसोरो सान्दा जाहैथों आंहा बेखौ जेबो बुंनांगौ गैया खिन्थु दा मुहुर्त समाव जों गभर्नमेन्टजोंबो रायलाया रावजोंबो सावराया जेब्लानाखि जों आरएमसि फैया मानो होनबा केसबो दङ बिसोर बुंफैदों आरो खोनादोंबो नुदोंबो प्रुफबो दङाखै माखासे जिनिसा दा बेखायनो आङो खावलायो दि BTC गभर्नमेन्ट आरो आसाम पुलिसखौ कि जोंनि थांखिया गभर्नमेन्टनिफ्राय रिहेबिलिटेसन लानाय नङा जोंना थांखि दङ आफाद हिसाबै बे थांखि सहैयागौ माने जोंखौ भेरिफिकेसनबो खालामनाङा जोङो गभर्नमेन्टनिफ्राय रिहेबिलिटेसन होननायखौबो जोंनो नाङा सिगां जों सावरायग्रोगोन बिनि उनाव जुदि जोंनि थांखियाव सौहैयोबा जोङो मा लानांगौ मा लानाङा जों मा मोननांगौ मा मोननाङा बिथांमोना होथों खिन्थु दा नंथ'वा बे मुहुर्त समाव नंथ'वा जेब्लानासिम जोंनि आर्मि चिफ M बाथाखौहाय जेरै लांदों बिसोरो केम्पआव दोनफैफिनागौ मानि जों बेहाय जोंखौ भेरिफिकेसन खालामनांगौ दरखारबो गैया आरो जों हराबो आरो माबाया जाहैबाय जोंनि आफादनिफ्राय जाय बिथांमोनहा थाखा फैसानि लबियाव थांदों बा ओंखारलांखाबाय बिसोर बिथांमोना दा बावैसोनो सारेन्डार जासिगोन होननानै खोनादों दा बिसोरनि सापर्टआवनो पुलिसफ्रा दा जानाखि जोंनि दा थालांबावनाय जों सारेन्डार जाया होननानै थानाय मानसिफोरखौ थारमाने बिसोरो एसे माबा खालामदों आरोखि माने प्रेसार होगासिनो दं आरोखि फै माबा मोनसे खालामना होगोन होननानै दा बिथांमोननिया जानाखि बख'नि ग्रुप नाय बिथांमोना दि बिन्दासनो ओरैजाय बख'नि न'आव सेंग्राफोर दोनो बिसोरखौ पुलिसफ्रा जेबो खालामहैया गभर्नमेन्टआबो जेबो बुङा ओरै चिरां क'क्राझाराव ओरै माबा दङ मा होनोमोनलायो मेन लिडारफ्रा दान्दा दं राखाव दं दुलाराय दङ उदालगुरियाव लिडारा दङ बख' दा बख'जों सेंग्राफोर थायो बिसोरजों फैसा खांनानै जायो बेखौ गभर्नमेन्टआ जेबो होना पुलिसफ्राबो जेबो होना जुदि केम्प गैया बिसोरना दा ओरै क'क्राझारावहाय चिरां क'क्राझाराव दान्दा दङ राखाव दङ दुलाराय दङ आरो बिसोरो दा ओरै उदालगुरियाव केम्प दङ बिसोरना बख'नि न'आव जेनेबा दे सानै साथाम सेंग्राखौ दोननो हायो आपत्ति गैया दा क'क्राझार आरो चिराङाव जोंनि सेंग्राया जुदि न'आव थायोबा सोरबा बिबथिनि न'आव थायोबा अब्ला दाय जायो पुलिसफ्रा नाथाय आं मिथिनाय मथेब्ला बा जोंनि इनफरमेसन मथेबा जोंनि रिपर्ट लानाय मथेबा चिराङावहाय आमटेका बाजार मोनैनि सिगां केम्प दङ सेलेखा बा गोबोरखि बाजाराव केम्प दङ बिसिना आरो दादगारियाव मोनथाम केम्प दङ फिसा बेहाय सेंग्राफोर थायो बेबो सेंग्राफ्रा NLFB नङा सासे सानै NLFB दङ बिदिनो माखासे मा होनबाय सोरबा बिजनेस मावनानै जायोमोन सोरबा दाउ अमा सिथारनानै जायोमोन दा बेफोरनो थारमाने थांनानैहाय ज' थायो आरोखि ओमफ्राय बेयावनो सिटुवेसना मा जायो इनभाइरनमेन्टआ एसे गुबुंले जायो दा क'क्राझाराव दङ जारागुरियाव दालां खाथियावहाय केम्प दङ मोनसे आरो थिपकायाव दङ केम्प मोनसे होनबा बे पुलिस प्रसासन जानाखि क'क्राझार आरो चिरांनि बिसोरनियावबा बिसोरो जेबो खालामनो हाया कि बिसोरखौबा थानो एग्रिमेन्ट खालामदोंमोन दा बे बिथांमोननाव आङो सोंनो लुगैयो बोरै जानो हाफिनखो जानो हागौ बिथांमोना जुदि नायोबा आङो रावनिबो पार्सनेल एगेन्स्टबो बुंनो थाङा नाथाय हारिनि सात्रआव आइ आफा बिमा बिफा आदा बाजै बिदा फंबाय बिसोरनि सात्रआव लानानै नोंथांमोनखौ आं दा बे जिनिसखौ सोंफिननांगौ जादों कि पिस एकर्डनि उनावबो कनभिक्ट जायै मानसिखौ दा NIA फानजारियाव हरफिननायनि खारना मा आंल' मिथिनो लुबैया आङो NLFB आफादनि आफादगिरि जानानै आंथ' बेखौ मिथिनो लुबैखागोन प्लास नोंसोरखौहाय दा रायजो राजाफ्राबो बे जिनिसखौनो मिथिनो लुबैदों कि बे पिस एकर्डनि उनावबो
मानो दा एनआइनि फानजारियाव पुरुना जाथायनि सायाव बिजिरनायनि मानो सोहैफिननो मोनखो दा आं बुंनाय बायदि बे जाहैबाय माबानि मा होनलायो एमबाथानि थांबाय दा दाखालि साननै सानथामनिफ्राय जोंनि जानाखि एनएलएफबि दावहारु जोहोलावफोर दैज्लां बोथोरखाय न'आव थांनानै दंहैयो माइ गायनाय मा गायनाय बे समाव दा बेबायदि समावबो पुलिस आउटपस्टनिफ्राय फन खालामै कि नोंथाङा एनएलएफबि नंगौना नङा नोंथांनि थाखाय भेरिफिकेसन फैदों नोंथाङा थानाव फैनांगौ बायदिसिना प्रेसार होगासिनो दङ कि नोंथांमोना भेरिफिकेसन खालामबाय होननानै नाथाय आं बुंनो थाङो जोंखौ भेरिफिकेसन खालामनो थाखाय लिंहरनाङा जोंनि जानाखि डाटाफोर दङ बा लिस्टफोर दङ जों अलरेडि एसपिफोरनो हरजोबखाबाय साफा लेंहरनानै भेरिफिकेसन खालामनांगौ दरखार गैया नांगौबा आङो पुलिस बिफानखौ आं खावलायो एसपिखौबो खावलायगोन आइजिपि बिटिसिखौ खावलायगोन जुदि जोंनि रायलायनाया सल्भ जायोबा बा जोंनि डिमान्ड्सखौ जों निगसियेट खालामोबा जों फुल डिटेल्स डाटाखौ जों हरगोन नांगौबा साफा केमावनो भेरिफिकेसन खालामबाय बिसोर उनाव खिन्थु दा नांथ'वा मानो होनबा दा मुहुर्त समाव जोंनि आर्मि चिफखौनो दा एनआइनि फानजारियाव दोनहैदों बिसोरो दा होनबा जोङो माबे खोथाखौ लानानै जोङो भेरिफिकेसन खालामनो दा जोङो आं बेखौ क्लियार काट बुङो जोंनि जानाखि केरेसफोर दङ जोङो बिसिनि डाटाफोरखौबो जों डिसक्लसबो खालामा जानाखि दङ बे थागोन आरो खोनानो मोन्दों दा जोंना बे बिथांमोननि ग्रुपआ दा बिसोरो माखासे लिस्ट होदोंमोन कि बे मास मोनसे मोननैनि गेजेराव सानद जानोसै होननानैहाय दा जानो हागौ बिसोरनिया भेरिफिकेसननि थाखाय बिसोरखौ लिंहर आंहा आपत्ति गैया सानद जाथों आंहा आपत्ति गैया नाथाय जोंनि जानाखि बिसोरजों थाङा हसिया थालांदों केरेसफोर बिसोरखौ थारमाने लिंहरनांगौ दरखारबो गैया दा खोनानो मोननाय बायदिब्ला बिथांमोना पुलिसफोरजों आरो गभमेन्टजों एसे टाचाव थानानैहाय जोंनि जानाखि दा न'आव थाहैनाय सेंग्राफोर बिसोरखौ एसे थारमाने मोजां मेगनजों नाया गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003999187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन